जांग्रावा नाराखौ हानो होनाय मोनब्लालाय हामगौमोन। आयो गोजांनायफोराबो माबा बारा बारा जादोंहाय। सुइटाराबो रानाखैर' आंना सुना होनाया। सुइटाराबो गांनैल'खा, गांसेया बे मायबा नांबाय, गांसेया जिबाय सुनानै होबाय। गाननो सुइटारानो गैला दा, गोजांसोबायसो आंहा। बे मोजां मोजां सुइटारफोरखौ रादाया बायना होनाया बेफोरो बे फाथनायावनो थाबोजोब्बाय। मोजां मोजां गस्ला मोजां मोजां जिफोरा ओरैनो फैसा थांगारजोब्बाय बे फाथनायाव थांनानै। एसेबां दामि दामि बुस्थु जिनिस बायनानै ओरैनो गारबोनांगौ जाबाय। ओइ आब' गावदां, मा हारसिंनो रायज्लायबाय थाखो? ए ओरैनोहाय बासन्तिसो माथो, फै। मागोनि हाथायफोरालाय माबायदि आब' नोंसालाय? जोंहा हले बायखाबायहाय सिबिंनिफ्राय सिनिनिफ्राय नारेंखल लारु बानायनांगौ। अन गुन्दैखौबो नै दा देनोसैयानो। बायखाजोब्बाय मिथाइ गुरबो बायखाजोब्बाय। थाव फिथा बानायनोबो थाव नांगौ ना। थावखौनो जोंहा 5 किल'सो बायखाबाय। ए नोंसालाय मालाय गोनां मानसि आरो गोसोबायदि बानो हायो, गोसोबायदि हाथाय खालायनो हागोन। जोंहालाय अबाव फैसायानो गैया, जानोनो गैया। मोनजागोन मोनजाया बेनो थिग गैया। अबाव आरो बेफोरखौ बायनो हानोहाय, जोंहा बायथ'वाखै जेबो। हा थेवबो मागो होननानै जेबो बाया होनबा? खालि मालाय जानायखौनो नायबाय थानोसै गथ' गोनां मानसिफोरानो। गथ'आलाय नोंसा मा जागोन? नोंसा जेबो बाया होनबा? आयौ नोंसा बिहामजोआ दस' बेसेबा बिजनेस मावो माथो आजिखालिलाय, ना फानलाय मायबा फानलाय। फैसा गैयाबानोबा जोंनिख्रुइ बांसिनसो दं खोमा। औ दङहाय दङ, मार दङ, बागुसो जाबाय। गैयासो मानोबा नंखाय बुंबाय थायो, गैया गैया होनबाय थायो नोंसाबो। गैमाराहाय बासन्ति, नोंलाय मिथिखागौ माथो अबस्थाफोरखौलाय। मानो थगायनो, गैयैखौलाय गैयै आरो। बिहामजोआलाय अबाव? जांग्रा मोननो थांदो र', नारा हानो होगोन ना होआ होननानै जांग्राखौ सोंनो थांदों। नारा? मानि नाराहाय? नारानि न' लुनो नागिरदों नामा नोंसालाय? नङाहाय, बे बेलागुर सावनो थाखायसो। आयु बे नाराखौनो खालायनोसै, मालाय जिगाबखौसो खालायो। जोंहानोथ' लायनो हाया एसे। जायोहाय, जिगाबनि अरबाबो नारानि अरबाबो हांनो मोनबानो जाबाय। थांनाय बोसोरावबो बेबायदिनो थांबाय, बेलागुरबो सावनो मोनासै। ए जोंहाबो बानायदों र' बाबुमोना। देग्लाय सावथारनोसैहाय, न'खरानो बेमारफोरा एसे हामलाबायो खोमा, बेमारिफोरखौ हांनानै होबोला। माथो आग्लानि आबै आबौमोनालाय बुङोमोन माथो, बेलागुरनि अरफोरखौ ओरै ओरै खांफैनानै मोदोमाव लानांगौ होननानै, हामनोबो हानाय। हांना लाबोलालाय माथो हामोनो, सानाय सुनायफोरा हामगोन खोमा एसे। नंथाराहाय बे। हामबाबो हामाबाबो ओरैनो खालायनोसै, नियमखौ खालायनोसै। आगोलनिफ्रायनो सोलिबोनाय नियम बेफोरो। गसंबायसो थाबायहाय, जिरायनोनो होनो बावगारबाय। फै जिरायफै। जिरायलायला दे, नै माबासोहाय, गाइखेर मोनगोन ना मोना होननानैसो सोंफैदोंमोन आङो मागोआव बे गाइखेर मेखि एसे बानायनो होननानै। गाइखेराथ' जानाय नङाहाय बासन्ति, सुक्ति दंखायोना। बुरजा ओंखारबा खोन्थागोन दे, आङो हैगोन। दे होमबालाय बुरजा ओंखारबालाय है दे। दे हैगोन दे आङो। दे होमबालाय आब' थाथ' थांसै, बेसेबा खामानि दङ जोंहा। नारेंखलखौनो 10 खामानि हानदों फिसाज्लाया, बेसेबा सुरखिनांगौ दा नारेंखलनि लारु मायबा मायबि बानायनो, सोलाबथारा। फिथा जानो थां मागोआव दे। दे थांगोन दे। माबोरै खासिफोरा नागिरदोसो, थांसै नै। मा होनदों? खासिफोरा रेडि दंखायोना गैया? जांग्रावा हानो हागोन होननानै बुंदों, थौदो हाहैनोसै माबोरै? ए जांग्रावा हानो होगोननो? नोंलाय बुंदोंना बुङाखै नाराखौ हाब्लाथाय जों फैसा होनो हाया दे होननानै, ओरैनो फ्रियावसो लाबोनो नागिरदों होननानै? बुंदों आयै, फैसा होनो हाया दे होननानै, ओरैनोसो लांगोन होननानै बुंदों। जांग्रावा लां जेसे लाङो लां होननानै बुंदों। ए आं मिथिखागौमोन, जांग्रावा बेबायदि मानसि नंखाया। मोजांखा, मोजां गोसोनि मानसिखा बियो, ओरैनो हरगोन होननानै मिथिखागौमोन आङो। थौ होनबालाय हाहैनोसै। बेसेबा लाबोखागोनहाय आंहा, अर सायनोबो नांगौ। आयै बेनिफ्राय जोंफोर सानैबो थांब्ला सासेखौ सोर नायगोन? दा आरो हारसिं थांब्ला हाख'नायबो नङा, गाबोननो माबानांगौ, दिनै हाना लाबोनानै बानायनोबो नांगौ। जेबो नङा दे, दसेल'सो थांगोन जों सानैदो, बाबुखौ दोनलांगोन दे। जेबो जानाय नङा खोमा ना आयै, गारनानै थांब्लाबो गुथालाथ' थागोनानो ना। औ जेबो जानाय नङा दे, खाथियावनो माथो। मायबा जाब्लाथाय बाबुखौ खिन्थानो माबानो हैनोसै, मायबाफोर जाब्लाथाय खिन्थाहै होननानै। औ र' होनब्लालाय गानस्लायहैनि, खासिया दंखायो र', आं नागिरनानै दोनखादोंमोन। आंबो गानस्लायनि र', मा होनगोन नङाबा। गानस्लायथां माबोरै? ओइ सेंग्राफोर, मा बेबायदिनो सान्दुं साबाय थानोसै होमबा मागोनि समावबो? माथो खालायनो होनबालाय? दै बेलागुर न' बानायनांगौमोनलै। थै बरिंनो, बेफोरखौबो बानायो नामा? थै मुर्ख, नोंलाय मा मोनथिगौ बेफोरनि मजाखौलाय? नोंसोर आजिखालिनि सेंग्राफोरा जेबो मोनथिया बेफोरखौ। खालि मबाइल आरो सिख्ला बेफोरखौल' सिनायो नोंसोरो।
ओइ बरिंलै बे भेलागुर बानायनाय मायबा बानायनाय सोर बानायनो बेफोरखौलाय जिगाबफोरखौलाय माननाय बेसेबा मानगोन जिगाब दांबानो मानखायो आंहाथ' एलार्जि दंखायो आरो फुङावनो सिखारनानै सोर सारिमोन सोर एफा फुङावनो सिखारनानै दुगैनानै बेलाय भेलागुर सावगोनसै आंहाबा हराव 2ता 3तायावसो उन्दुखायो मबाइल नायै थोद मोसौ नोंसोरबायदि सेंग्राफोरनि थाखायनोथ' बेबायदि जादों नोंसोरबायदि बादुला सेंग्राफोरनि थाखायनोथ' दिनै बेलागुर सेलागुर सावा जादों सेंग्राफ्रा साला न'खर जेबोआनो गैला आगोल जों सेंग्रा गोरलै समाव बेसे जों उन्दै समाव सेंग्रा गोरलै समाव बेसे इन्टारेस्टिंमोन भेलागुर बानायनाय भेलागुर सावनाय अर सावनाय पार्टि नोंसोरबायदि सेंग्राफ्रा जोनोम मोननानै साला बेफोर गैया जाजोबदों बेफोर बरिं आग्लानि नियम खान्थिफोरखौलाय सोर खालायबाय थानोसै बरिं बुंनो फैदों बेफोर मोनसे आसार खान्थि मोनथिबाय बेफोरखौ लांफाबाय थानांगोन जोङो नुवाखै मालाय जातिफोरखौ नुवाखै मालाय बेसे मालाय गिदिर बेलागुर बानायो सावो मालाय माबा खालायो इन्जय खालायो गामि गंसे लोगो नांनानै मालाय बेसे गोदोर डिजाइननि मा बानायसोयो जोंफोरना साला बर'फोरा जानोल' रोंगौ जानायल'सोखा खामानिखौबो मावनो बायो नोंनो एफा लुगैदोंबालाय नोंलाय मानोथो बानाया बानायखागोनबा आंहा नै थांनानै आंहा फिसायैबाबो बानायखाथारगोन सोरै बानायखायो आंहा नोंसोरबायदि थिफुला सेंग्राफोरासो बानाया मबाइल आरो सिख्लायाल' सिनायगोन बानायमोनोलै सोर खालायबाय थानो बेफोरखौ न'आव जिगाबबो गैया औ जोंहानि न'खरावथ' नोङो जोंहानि न'आव थांबा नागिरबा जिगाब मुथासेबो मोननाय नङा मेनेज खालायनांगोनब्रा बेफोरखौ गामिनि सेंग्राफोरानो लोंनायावबो हाजार थाखा खेदायनो हायो जिगाबखौ बायनो थाखाय एसे फैसा मोना नामा गामि गंसे सेंग्राफोरा एसे लोगो नांनानै जिगाब बायनानै बेसे गिदिर भेलागुर सावनांगौ बेसे मजा इन्टारेस्टिंनि खोथा बेफोरो थाय गैयालै नोंसोरखौ बुंना लाब गैया जोंनि समनि सेंग्राफोरासो मोजांमोन दानि जुगनि सेंग्राफोरा है गेम मबाइल सिख्ला वाट्सएप फेसबुक बेल' दानि जुगनि सेंग्राफोरा बे नियम खान्थिफोरखौ गासैबो बावगारजोबनो हमबाय दानि जुगनि बे जेनेरेसननि सेंग्राफोरा गैलानो होनजायो लासैनो बर' हारियाव बेफोरबो गैयासो जालांसिगोन खोमा बेफोर बाथ्राखौ गोसोखांबा माबोरैबा रोमै मोनलायो आगोलनि समफोरखौ बेसे मोजांमोन आरामसे लोगोफोरा ज' नांनानै भेलागुर बानायबाय फुङावनो दुगैबाय सावबाय साहा फिथा गासैखौबो जाजोब्बाय बेरायबाय पिकनिक बायदिनो इन्टारेस्टिंनो इन्जय खालायबाय दालाय बेफोरखौलाय अबाव नुबावनो गैला गोमालांबाय लासैनो दा जेनेरेसनानो सोलायबायना बुस्थुफोरानो जेनेबा एसे गुबुन स्टाइलाव थांबायना थाय जेनेरेसनथ' सोलायबाय र' सोलायबाबो खायसे बुस्थुखौ सोलायनायनि लोगोसेनो लांफानांगौब्रा थांनाय बोसोरनिनो मागोखौ नायनाय जों गामियाव खै न'खरा भेलागुर सावदों रावबोआनो सावा आरो आजिखालि मानसिफोरा मालाय 8ता 7तायावसो सिखारो बिमा बिफाफोराबो बावगारजोब्बाय बेफोर नियम खान्थिफोरखौ आंबो बानायमोनलै खालायनो थांसैलै आंहा सम गैला भेलागुर बानायनांगौ नोंसोरजों जिरायबाय थाबा जाया ओइ आदा जाथि र' आंबो थांनि नों थाङा नामा थांनायाथ' थांनांगौमोन र' माबा मानसैलै आंना जिगाब नांबा थै बादि बानानै बुंदों है थां जायखि भेलागुर बानाय थां आं जले जाथारलै आंना मानसि नों जेरावबो थांनाङा दे बाबाजों बेयाव थाबाय थाथ' दे जों थाबनो फैगोन आबैयाबो थांगोन ना दा होनो औ आबैजों आंजों थांनो नागिरदों नों थाबाय थादे बेयावनो दे आबा दे जेरावबो थांनाङा दे लामायावबो ओंखारनाङा जों बारा गोबाव लाया 1 घन्टासोनि उनावनो फैगोन थाबनो हानानैनो फैगोन औ जागोन दे आं थागोन गोबाव खालायनाङा आयै खालाया गोबाव खालाया दे बिहामजो फैदो गोबाव जाबाय औ र' आबौ जेरावबो थानाङा दे बेयावनो था उन्दुना था बाबाजों जों थाबनो मोनफैखागोन नाराहान थांनि जोंफोरो जांग्राव दादैमोननियाव भेलागुर बानायनांगौ ना जोंहा भेलागुर बानायगोन औ आबौ बानायगोन बेखौनोथ' जों नाराहान थांनो नागिरदों नोङो मोजाङै थादे दुस्थ' खालायनाङा बाबाजों थाबाय था जबाय था आरो नङाबा उन्दुना था बाबाजों आं उन्दुनानै थागोन माबोरै लाबो भेलागुर बानायगोन अबे आयै जांग्रामोननि हायालाय मोनथ'वाखै बैथिंसो गेजेरावसो दे मालायनिखौसो हाफ्लांबालाय माथो समानथार हाफोरा नों सिनायखायोबोला सिनायालासिनो थागोन सिनायखायो आगोल बेसे सावरि जाखौ मा खालायखौ जांग्राव बिमामोनजों बेसे माइ गायखौ जोंफोरो आगोलो रादायमोना उन्दै रादाय जोनोम जायैनिफ्रायनो गायदों बेसे सावरि जायोमोन जांग्राव बिमा जों बिसोर जोंफोरनियाव गायहैलाय जों गायफैलाय बेसे मा जालांखो बेफोर हाया दासो फैला आगोल बेसे गुले बेफोरावनो फैबाय थायोमोन सिनायो थौ बै सिगांथिंसो बिसिना गेजेरथिं थांबानांगौ बेसेबा गोजानखा बेसेसो हागोन आयै
बारा लाङा दे बेमारि मानसिखौबो न'आव हारसिं गारबोदोंना थाबनो थांनांगोन ओरैनो बाहाय लानोसै आरो नियम खालायनो थाखाय बस्थाबो लाबासै माथो मायाव लांनो हाग्रोना लानो दे बस्थाखौ लायगोन दे आङो दा हाग्रोनानै लानोसै दे होमब्लालाय नों हालांदो बिहामजो औ बारा हाया दे दब्लायसे मानि नांलाया आधा दब्लाय हाबानो जागोन गोबावबो जागोन ना ओजों आरो अन गुन्दैबो देहैनांगोन दिंखिखौ नङाबा भागोखौनो मोननाय नङा आयै उरालावनो देनो हागोन माथो न'आवनो उरालावबा आरो आखाइ सासेहाय बिहामजो अबाव हाख'नो देनाय नायनोसै जागो जेनेबा भागोफोर मोनबालाय दिंखियावनो देनोसै भागो मोनाबाथाय उरालावनो देनोसै औ बेनिफ्रायनो हालांसै होनबालाय औ हा बेनिफ्रायनो हा आदै मेंबायहाय आङो जिरायदो आयै नोङो हानांला दे जाबायानो औ माब्ला जागोन होननाया हाखांबायानो दे इसोर खर'फोरखौसो गिदिंनाय मोनजोबबायहाय आंहा सान्दुं गोसाफ्राव दैसो गांसोबायहाय आङो दैफोरखौ लाबफायासै माबा आयै नङाबा नों थांदो थां आं हाथारनोसै बेखिनिखौ एसेल'सैसोखा नों थेलाखौबो लाबोखादो नों हारसिं हागोन एसेल'सो दंखायो माथो आयै नों हानांला दे आंनो हानोसै नों थां न'आवनो थांदो थेलाखौबो लाना फैदो दै लोंखाना फैखादो दे होमब्लालाय आं थेलाखौनो लायनोसै नों हाथारदो हारसिं बेखिनिखौ औ बेनिफ्राय आंनोबो दै लाबफा एसे दे जागोन दे